बे ट्राइबेल सार्टिफिकेट होनायनि मेइन दायनिगिरिया जादों मन्थ्रिनिफ्राय गासिबो मिडिया पार्सनखौ साबायखर बावबाय आरो लोगोसे ख्रिस्टमासनि आं बयनोबो मोजां हामलायनाय बावहैबाय आरो लोगोसे फैगौ गोदान बोसोरनिबो गासिबो बर' फिसाफोरनो आरो रायजोफोरनो जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय मोजां मोननाय गाहाम हामलायथिनाय बावहरनाय जाबाय। दा मोजां खौरां मैया 23 तारिख डिसेम्बर खालि मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआ क'क्राझार लकसभा समस्तिनि MP बिनि ट्राइबेल सार्टिफिकेटखौ बैधता नंगौना नङा बिनि लेगेलिटिखौ नायफिननो थाखाय आसामनि सिकिउरिटि कमिटिनो 2 मासनि समायसीमा होनानै होबाय। दा नबसरनिया 5 नं क'क्राझार जनजाति समस्तिनिफ्राय बर' कसारी ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै MP जादों। दा बिनि MP जानाया इलिगेल, बियो अबैध भाबै बर' कसारी नाम लानानै ट्राइबेल सार्टिफिकेट लादों। दा बियो बर' कसारी नङा, बे ट्राइबेल नङा। दा बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल आरो बे फ्रड बियो 2 नम्बरनि बियो। बेखायनो बिनि सार्टिफिकेटखौ जों 2 नम्बरि होननानै बे 2 नम्बरनि सार्टिफिकेट लानानै MP जादों होननानै बेखौ जोङो जावले जावले कमप्लेन खालामदों, हाइकर्टआवबो केस होदों। दा जोङो बिनि जायनाखि बंश परिचय, बे बंश परिचय गासिबो रेकर्डखौ नायजोब्बाय, बिनि हा हुनि रेकर्ड जों गासिबो नायजोबदों, बिनि लेगेसि डाटा जों नायजोबदों। बिनि हा हुनि रेकर्डआव बिनि बिबै बिबौ बिमा बिफा गासिबो हुरुकस, ओमफ्राय बिनि लेगेसि डाटा, बे लेगेसि डाटायावबो बिनि बंश परिचया हुरुकस। आरो आसामाव हुरुकसफ्रा 18 नम्बर सिरियालाव बिसोरो OBC स्वीकृति मोनखानाय। दा बे आसामाव 18 नम्बर सिरियालाव OBC स्वीकृति मोननाय बे नबसरनिया बोरै ट्राइबेल सार्टिफिकेट मोनखो, बे गिदिर जोंनि थाखाय प्रश्न जाबाय। आरो बे भुवा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै, बे भुवा बर' कसारी नाम लानानै जे जोंनि थिखानाय ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव 5 नं क'क्राझाराव जे MP जानो हाबाय, बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जाबाय, जोबोद दुखुनांथाव। आरो बिनि MP खौ जेरैबाबो दाननांगौ, बेखौ जों MP जानो होनो हाया। मानोना जोंनिसो अधिकार, बे ट्राइबेल रिजार्भ समस्तिया जोंनिसो। दुखु दाहाफोरखौ प्रब्लेमफोरखौ पार्लियामेन्टआव बुंनो थाखाय जोंनो मोनसे सिट रिजार्भ खालामनानै दोनदों। नायल' जाल' मोनसे सिट, बे नायल' जाल' मोनसेल' सिटखौबो जोङो जुदि खोमानानै लायोबा जोंनि दुखु दाहाफोरखौ, जोंनि गाबनाय उखैनाय, जोंनि गांनाय उखैनाय, बेफोरखौ पार्लियामेन्टआव सोर बुंहैनो। दा दिनै जोंहा मोनसे गिदिर प्रब्लेम फैबाय। नबसरनिया MP जानायनिफ्राय जोंनि बे जायगानि ट्राइबेलफोरनि माने खैदां खैफोद दुखु दाहाफोरखौ बुंग्रा जोंहा पार्लियामेन्टआव गैया जाबाय। बरंस दिनै जोंनि बे ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव जायनाखि MP जालांबाय नबसरनिया, ट्राइबेल रिजार्भ समस्तिनिफ्राय MP जालांनाय नबसरनिया दिनै ट्राइबेलनि बेरेखासो बाथ्रा बुङो, बे बर'फोरनि बेरेखासो बाथ्रा बुङो। दा जोंहा गिदिर अलखदाव गोलैदों। बेखायनो बिनि MP खौ दाननांगौ होननानै जावले जावले जोङो केस होदों। जोङो सिकिउरिटि कमिटियावबो जोङो थांनाय 11 तारिख जुन मासाव 2019आव जों माने बेखौ माने कमप्लेन होदों। दा कमप्लेन होनानै बेखौ सिकिउरिटि कमिटिया माधुरि पाटिलनि जायनाखि केस, सुप्रिम कर्टनि जायनाखि अर्डार, बे माधुरि पाटिलनि केस बादिब्ला बे 3 मासनि गेजेरावनो बे केसखौ डिसप'ज खालामनो हानांगौ। खिन्थु सिकिउरिटि कमिटिया बेखौ खालामाखै, ओरैनो बसायबाय थादों। नै दिनैया 2 बोसोर 3 बोसोर थांलायलांबाय, ओरैनो दिना थांबाय। दा बेखौ थाब खालामनांगौमोन, थाब खालामाखै। दा थेवबो बिनि उनाव जों नेनो हायैनि आरोबाव जोङो जोंहा मानब गेदेर आदा जनरलाल बसुमतारीनि नामावनो जोङो बयबो जनजाति सुरक्षा मन्चआ ज' जालायनानै माने हाइकर्टआव जोङो मोनसे आपिल खालामदों। आरो बे हाइकर्टआव आपिल खालामनानै मैया मोनसे हाइकर्टआ अर्डार होबाय जे इमिडियेटलि जे आसामनि बे सिकिउरिटि कमिटिया 2 मासनि गेजेरावनो बे नबसरनिया ट्राइबेल नंगौना नङा बेखौ माने बिनि सार्टिफिकेटखौ नायफिननांगौ। बे बाथ्राखौ मैया हाइकर्टआ बिथोन होबाय। दा जोबोद बाथ्रा, जों मोजां बाथ्रा। जों मानब गेदेर
हाइकर्टनि बे अर्डारखौ जों बरायो आरो जोङो मानगोनां गुवाहाटि हाइकर्टखौ जोङो गोसो सिंनिफ्राय हामलायनाय बावहरो। दा नब सरनियानि बे सार्टिफिकेटखौ जे नायबिजिरनो नागिरदों सिकिउरिटि कमिटिया, बे नायबिजिरनानै जुदि बेयो जुदि ट्राइबेल नङा होननानै प्रमान जायोब्ला, बेखौ सिकिउरिटि कमिटिया ट्राइबेल नङा होननानै प्रमान खालामोब्ला, अब्ला बिनि सार्टिफिकेट दानजागोन, बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जागोन। आरो जेब्ला बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जागोन, लगे लगेनो बे अर्डारखौ लानानै बे सिकिउरिटि कमिटिनि अर्डारखौ जोङो माने माबायाव हैगोन, स्पिकार इण्डियान पार्लामेन्टनि इण्डियाननि चिफ इलेक्सन कमिसनारनो हैनाय जागोन। अब्लानो बिनि एमपि बिबाना दानजागोन, बिनि एमपिआ थानाय नङा। दा जों आसा खालामदों सिकिउरिटि कमिटिया बे 2 मासनि गेजेराव जोंनि रिपर्टखौ बे माबानि सार्टिफिकेटखौ दाननो हागोन आरो बेखौ दानब्लानो जोङो बे 2 मासनि गेजेरावनो बिनि एमपि दाननायनि खबरखौबो जों मोननो हागोन होननानै जोङो खोब माने दुंब्रुद गोसोजों जोङो नेनानै दङ। आरो जों जेरैखि बेखौ दानहोथारनांगोन। ओमफ्राय लोगोसे बिनि एमपिआ दानजायोब्ला आरोबाव जोङो बिनि सायाव मोनसे क्रिमिनेल प्रसिडिं जों खालामगोन, क्रिमिनेल केस जागोन बेहा। जेब्ला क्रिमिनेल केस जागोन, बेसेबां बिनि माने बेथन लानाय दंमोन आरो गुबुन गुबुन सुबिदा लानाय दंमोन एमपि जानाय समाव, बे सुबिदा लानाय, बेथन जानाय, बेफोर गासैबो बे रिकभारि खालामनानै होफिननांगोन बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानो। आरो बे रोखोम मोनसे उदाहरन जोंहा सुप्रिम कर्टनि अर्डार दंखायो, बिसाय जों बेखौ क्रिमिनेल प्रसिडिं द्र खालामगोन। आरो बेखौ जों जेरैखिबाबो जों बेखौ माने क्रिमिनेल हिसाबै जों माने केस होफिननानै जेल जानानै जों माने माबाखौ जनजाति सुरक्षा मन्थ्रिनिफ्राय जों ज'नो बयबो जोङो थांखि लागोन, जों मावलायलायगोन। दा रोखा रोखा माने प्रमान दङ, जों बुंनाय जाबाय दहायनिफ्रायनो। बे नब सरनाया बर' कसारि नङा, नब सरनाया बे सरनिया जाथिनिसो मानसि बियो। आरो सरन जाथिया नटिफाइड ट्राइबेल नङा। आरो बे नटिफाइड ट्राइबेल नङिखाय बियो ट्राइबेल सार्टिफिकेट मोननो हाया बियो। दा बे गाव ट्राइबेल सार्टिफिकेट मोननो हायिखाय बियो थगायनानै जालियाथि खालामनानै भुवा गावखौ माने बर' कसारि फरिचय लानानै बे माने ट्राइबेल सार्टिफिकेट लादों बे बर' कसारि नामाव। दा बे इलिगेल, बे फ्रड, बे 2 नम्बरनि बे। दा बे 2 नम्बरनि सार्टिफिकेट लानानैनो बे एमपि जालांबाय। जोंखौ माने जोंनि बेरेखा माने गोबां खामानि मावबाय, जोंहा रेकर्ड दङ। बे सासे ट्राइबेल मोनब्ला बे दिनै बे अबर' संगठन दालायनानै, अबर' माने आफाद दालायनानै बे ट्राइबेलनि बेरेखा मावनो नाङामोन बियो। बे बर' कसारि मोनब्ला बे अबर' आफाद दानानै बे ट्राइबेलनि बेरेखा, बर'फोरनि बेरेखा मानो बाथ्रा बुंबाय थाखो? गोबां जोंहा माने बिनि सायावनो जों बिनि थाखायनो जोंहा खैदां खैफोद जों भुगिनांबाय, जों माने दुखु दाहा मोननांबाय बर'फ्रा। आं दिनै माने मोनसे बाथ्राखौ बुंनो सानो खुला खुलिनो, बेनो जे सार्टिफिकेट होबाय ट्राइबेल सार्टिफिकेट, बे ट्राइबेल सार्टिफिकेट होनायनि मेइन दायनिगिरिया जोंना ट्राइबेल संघ आदित्य खाख्लारि। आदित्य खाख्लारिया जुदि ट्राइबेल सार्टिफिकेट होआमोनब्ला बेनो, बे ट्राइबेलनि सार्टिफिकेट मोनामोनब्ला बे जायगायाव बे एमपि दारायनो हायामोन। आरो लोगोसे बे सार्टिफिकेट जुदि माने मोनामोनब्ला बे जायगायाव सोरबा बर'आनो दारायगौमोन, बेयाव सोरबा ट्राइबेल मानसियानो दारायगौमोन, हयथ' सोरबा इउपिपिएलआनो दारायगौमोन, सोरबा बिपिएफआनो दारायगौमोन, बर' मानसियानो एमपि जागौमोन। दा बे ट्राइबेल सार्टिफिकेट होनाया गिदिर क्राइम बे बर' जाथिनि। बेखौ जों माने सिनायनानै लानांगौ जाथिया। बेबादि जाथि बिरोधि खामानि मावग्राखौ जों दा सिनायना लानांगौ। आरो बेल' नङा, आदित्य खाख्लारिल' नङा, बे ट्राइबेल सार्टिफिकेटनि थाखाय ट्राइबेल संघआवबो थिनदों। प्रमद बर'मोन ट्राइबेल सार्टिफिकेट होनो थिनामोनब्ला हयथ' ट्राइबेल संघआबो होआ जानांगौमोन। दा प्रमद बर'मोन थिननायावबो होनांबाय। आरो अफेनलि बिथांमोना बुंहैदों, प्रमद बर'मोना बे सरनायाफोरजों ट्राइबेल सार्टिफिकेट होदों, बे होनो थिननायनि खारनखौ बिथांमोना बुंदों जे माने ट्राइबेल रिजार्भ समस्तिया दानजानोसै आरो ट्राइबेल रिजार्भ समस्तिखौ रैखा खालामनांगौब्ला जोङो बे माने सरनायाफोरनो ट्राइबेल माने सार्टिफिकेट होनानै ट्राइबेलनि जनसंख्याखौ बारायनानै जों ट्राइबेल रिजार्भ समस्तिखौ जोङो रैखा खालामनानै लानांगोन, बे बाथ्राखौ बुंदों। दा बेफोरबायदि नङै नङै जुक्ति होननानै बिथांमोना दिनै जोंनि अधिकार, जोंनि ट्राइबेलफोरनि अधिकार, बे अधिकारखौ दिनै फानना जागासिनो दं। आरो दा मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों, जोबोद दुखुनांथाव बियो। जोंनि रायजोफ्रा दिनै बयबो माने खोमा होनांगौ। जोंनि लिडारफ्रा बबे समाव मा मावदों मा मावाखै जों दिनै नोजोर होनांगौ। मानोना जोंनि लिडारफोरनि बे आवसाव खामानि मावनायनि थाखाय जोंनि जाथिया भुगिनांगासिनो दङ। दा बिटिआर सुक्ति खालामनाय समाव गामि दानख'नो लाबोबाय, बिटिसिनिफ्राय गामि दानख'नांगौ होनना बुंबाय। दा बे खेथ्रआव जोंना एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ बुंदों जे बिटिआरआव अबर' गामिफोर थानायनि थाखायनो, अबर' मानसिफोर थानायनि थाखायनो दिनै जोंहा जोंनि संख्याया माने अबर'नि संख्याया बारा जाबाय। आरो बे अबर'नि संख्याया बारा जानायनि थाखायनो जोंहा नब सरनिया दिनै जोंनि ट्राइबेल रिजार्भ समस्तिनिफ्राय एमपि जालांबाय। बे बाथ्राखौ बे बुंदों दिपेन बर'आ। दा दुखुनांथावआ बेनो
नों दिनै ट्राइबेल सार्टिफिकेट मानो होआ नों बेखौसो हमनांगौ खिन्थु ट्राइबेल मानसि जनसंख्या बारा जानायनि थाखाय गामि दानख'नानै होनांगौ आरो बे गामि दानख'बासो जोङो माने जोंनि ट्राइबेल MP सिटखौ जोङो रैखा खालामनो हागोन बेबायदि जुक्ति होनाया बे गनायथावना नङा बे दुखुनांथाव बियो दा दिनै जों बेफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा हमनो हानांसिगौ जों लिडारफ्रा मानो बिदि गोदाव सोराव बुंलाबायो फालाय जोङो सार्टिफिकेट होआब्लानो जोंनि माबाया जोंहा सिकिउर जानानै थायो ट्राइबेल समितिफ्रा जोंहा सिकिउर जायो गुबुन हारिया जानो हायामोन दा जोंनि मेइन दायानो जादों ट्राइबेल सार्टिफिकेट होनाय आरो बे ट्राइबेल सार्टिफिकेट होनानै जों मालायखौ माने इलेक्सन गेलेनो स्कप होनाय बेनो जोंनि मेइन दाय बेखायनो आं बयखौबो खावलायदों रायजो राजाफोरखौ बयखौबो आरो आफादखौ बयखौबो खावलायदों जोंनि अधिकारखौ जोङो गाबथानानै जेरैबो लाखिनांगोन जोंनि अधिकारखौ जाहाथे मालाया माने नारफ्लेनो हाया गाफ्लेनो हाया जोंनि अधिकारखौ जाहाथे मालाया सेनो हाया आं बेखायनो बयबो आफादफोरखौ खावलायो जाहाथे जोङो जोंनि अधिकारखौ जोङो गोख्रै गाबथानानै लाखियो आं बेखौ बयखौबो खावलायो माने क'क्राझार माने जनजाति पार्लामेन्टारि सिटखौ उथायनानै लांगोन बे बाथ्राखौ जों खोनाबाय थादों आरो बेखौ खालामबा जों बिराद गिदिर खैफोदाव गोलैगोन जे बेखौ खालामनो होआ आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ बेनि थाखाय थै थां जों जुजिगोन आरो जों देहायाव इसेबां थै दं बे देहायाव थै थासान्दि समाव जों आइ आफा रायजो राजाखौ खावलायनानै जों बेनि थाखाय जुजिगोन जों बेखौ बयखौबो जों हांख्रायो जाहाथे जोंनि बे जुजिनाय समाव आइ आफा रायजो राजा बयबो जाहाथे जोंखौ मदद होयो जों जानो होआ आरो जोंनि रिजार्भ समस्तिखौ जों दाननो होआ जोंहा रिजार्भ समस्तिया बारायनांगौसो MP सिटआ जोंना बारायनांगौसो मानो मोनसेल' जोंहाथ' माने जोंहा 6 सिडुल हिसाबै जोंहा माने BTCआ माने 6 सिडुल मोनसे एरियाजों जाबाय बे 6 सिडुल एरियायाव मोनसे जोंहा माने MP सिट ओरै थाथारनांगौ जोंहा मानो मोनसेल' मोननै सिटआ जोंहा एखे थाथारनांगौ जोंहा उदालगुरि सिट थानांगौ ओमफ्राय क'क्राझाराव सिट थानांगौ जों बेखौ दाबि खालामो दिनै कार्बि आंलंआव फिसा मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिल जादों बे कार्बि आंलं बायदि मोनसे फिसा डिस्ट्रिक्ट काउन्सिलावनो नोङो डिफु मोनसे फिसा रिजार्भेसन समस्ति दंब्ला जोंनि बे माने BTCआ मोनबा डिस्ट्रिक्ट लानानै दिनै माने काउन्सिल जाबायब्ला दिनै बे मोनबा डिस्ट्रिक्ट काउन्सिल जानाय जायगायाव जों माने मोननै MP सिटखौ जों मानो मोननो हाया बेखायनो जों थैथां जों बे माबाखौ जे सख्रान्त खालामगासिनो दं क'क्राझार लकसभा समस्ति दाननो नागिरनाय बेखौ जों थैनोबो दानहोआ जों थैथां जुजिगोन लांनो होआ जेरै दं बे इन्टेक्ट थानांगौ क'क्राझार लकसभा समस्तिया लकसभा समस्ति थाबाय थानांगौ आरो जुदि लखिमपुराव जुदि ST माने समस्ति बानायनो नागिरदोंबा लकसभा समस्ति बारायथों जानांगौ बे जायगायाव बे लखिमपुराव ट्राइबेलनि संख्या बांसिन ट्राइबेलखौ जों प्रटेक्ट खालामनो थायोबा जों दिनै बे जायगायावबो जोंनो जोंनि समस्तिखौ जों बानायना लानांगोन आरो गथै आसामाव बुंनो थांब्ला हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डआव बुंनो थांब्ला गथै आसामा बर'फोरनिमोन ट्राइबेलफोरनिमोन दिनै जोङो ट्राइबेलफ्रा गावनि अधिकारखौ दिनै मोनफा मोनफा जों खोमाना लांगासिनो दङ दा जोंनि अधिकारखौ जोङो जेरैबाबो मोनफिननांगोन जेरैबाबो जों रिटेन खालामनांगोन लखिमपुराव जुदि माने लकसभा समस्ति बारायना दोनबा बारायथों जों बेखौ सापर्ट खालामो बारायनांगौ खिन्थु क'क्राझारखौ उइद्र' खालामनानै जों लखिमपुर खालामनांगौ जों बेखौ खुनुदिन सापर्ट खालामा जों बेखौ मानिया गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन बे एक्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।